खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। BTC बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि खौरांगिरि मेल। बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि BTC बिसायख'थियाव बयबो रायजो राजाया एसे एनै एना एनि जालायदोंमोनब्लाबो बिसायख'थिखौ गोजोनै बारहोहरनायनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरदों आरो गोदानै सोरखार दानो थांनाय BPF हान्जानोबो जोंनि हामलायनायखौ बावहरदों। थांनाय समफ्राव जों बर'नि मोननै रिजनेल पार्टियानो बिटिआरखौ गोख्रों खालामनो थाखाय जयै खामानि मावनो नांगौ होननानै जों खावलायबोदोंमोन। बेखौ नोजोर बोनानै प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारी बिथांनि दोलोखौ ज' खालामनो थाखायबो बर'नि गासै माहारियारि आफादफोरा खौसे खालामनो थाखाय सावरायनायनि गेजेरजों नाजाबोदोंमोन। नाथाय बे सावरायनाया जों लुबैनाय बायदि जायासै, जायनि जाहोनाव बे सावरायनाया गेजेराव थाबथानानै थादों आरो बियो जाफुंनायनि लामायावबो फैयासै। जेखियानो जायाथों मानो दायो बिसायख'थिया जोबनानै थांबाय आरो दायो हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव गोदान सोरखार दानो थांगासिनो दङ। बेखायनो एबसुआ फैबाय थानाय जा सोरखार, बे सोरखारा रायजो राजानो होनाय जा थांखिफोर आरो थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोर बेफोरखौ मावफुंनो नांगौ आरो दासिमबो जेलाव जोबनानै दोनजानाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसेनो बिथांमोननिनो साद' केडारफोरा CBI केस नांनानै थानाय बिथांमोनखौ जेलनिफ्राय बख'नो नांगौ। बेफोरखौ मावफुंना होनांगौनि थाखाय एबसुनि दाबि आरो नाजानाया अरायबो थागोन। अब्लाबो हाग्रामा महिलारी बिथाङाबो सोरखाराव थानाय हिसाबै बेनि सायाव खामानि मावगोन बेखौ जों आसा खालामो आरो सिमा बारायनाय गं 60 बियाफोर दानाय, VCDCनि बिसायख'थि खुंनानै गोहो होनाय आरो थांनाय 5 बोसोर सोरखार सालायनायाव बिटिआर ओनसोलाव जेरैबादि सान्थिनि गेजेरजों सोरखार सालायदोंमोन बेबादिनो फैबाय थानाय सोरखाराबो बेबादिनो सालायो बेखौ जों मिजिंथियो। एबसुआ हाग्रामा महिलारीनि सोरखारखौ मोजां खामानि मावनानै दिन्थियोब्ला जों बिथांखौ बरायगोन आरो गोनांथि जायोब्ला जों बिथांखौ मदद खालामनो थाखायबो थियारि होननानै बुंथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बेसेन गोसा भटखौ होनानै देरहाहोनायनि थाखाय रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों रिहन दैमारि बिथाङा। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायथि बावदों दि BPF दोलोआ सोरखार दानो थांगासिनो दङ। फैगौ 5 अक्ट'बराव समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन। बेनि उनाव जोंहा सोरखार दाखांनायनि उनाव गोबां खामानिफोर मावनो गोनां दङ आरो खामानिफोरखौ माबादि मावफुंनो हायो बेनि सायाव जों मोजाङै सावरायलायगोन। बेजों लोगोसेनो बिथाङा गावनो डेपुटि चिफ बिबानखौ होगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनायनि सायावबो फोरमायदों। बिथाङा फोरमायथिदों दि बेनि सायाव रोखा सावरायनाया दासिमबो जाथ'वाखै, नाथाय हाग्रामा महिलारी बिथाङा जुदि आंखौ सायख'नानै आंनो डेपुटि चिफ बिबानखौ होमारोब्ला आं हानायमानि रायजो राजानि थाखाय मावनो नाजागोन। थांनाय 5 बोसोराव BTCनि खामानि मावनायफ्रा गोबां गोरोन्थि जालांबाय आरो BTCनि गोमालांनाय गोहोखौ रायजो राजाफ्रा लुबैफिनदों। जों बेफोर गोमालांनाय गोहोफोरखौबो लाबोफिननो थाखाय नाजागोन होननानै बुंथियो रिहन दैमारि बिथाङा। जानो गोनां BPF दोलोनि सोरखाराव BTCनि उलिमा काउन्सिलआ BPF हान्जानिफ्राय देरहासार जानाय मुसलमान बिजाथिनिफ्राय गोदान BTC सोरखाराव 3 EM आरो सासे नमिनेटेड MCLA थिसननो थाखाय दाबि खालामदों। BPF दोलोनि बिबानगिरि सिनेन बसुमतारी एबा खांखिला बसुमतारी बिथाङा मिरु एबसुनि गाहाय नेहाथारिनि सायाव नंखाय एलिगेसन लाबोनायनि थाखाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रोङै खेंफोरथि होदों। गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा गावनि सायाव गोबां फोरमान गैयै अजदफोर लाबोनायनि थाखाय बेबादि नंखाय एलिगेसन लाबोबावोब्ला आयेननि राहा लानो थाखायबो दाबि खालामदों। एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बबे गुवाहाटीयाव फ्लेट लानानै सोरखौ दोनहैदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ। गतिके दिनै खनिन बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानायनि दिनै ओंथि गैला। सासे गोनां सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै एसि रुम गंनै लुनानै हैखो बेखौ रायजो राजाया मिथिगौ। बिथांमोना अपोजिसन जानानै थानायनिबो अधिकार गैया। जेला जेरै जोबस्रांदों बिथांमोननि थांखियाबो जोबस्रांलांबाय। सार दङ बिथाङा न'खर फिनायनि बिथाङा बेखौ सानखानांगोन। आंनि सायाव जे खांखिला बसुमतारीया जे एलिगेसन बा जिखिनि मोनसे अभियोग जे लाबोदों बे बाथ्राया जाहैबाय आं लावरिपारा होननाय गामियाव सोरनिबा न'खराव थांबाय थायो आरो मा इन्टेनसन लानानै थांबाय थायो होननाय बिथाङा गिबियावनो बे बाथ्राखौ बुंदों। दा आं बेवहाय रोखा फोरमायनो लुबैदों जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि। सुबुंजों सोमोन्दो लाखिनाय आरो सोरजोंबा अकेजनेलि बा फोरबोफोराव सोरनिबा न'आव थांनाय आरो फैनाय बियो सासे मानसिनि बियो डिउटि।
आरो आङो गोबां लावरिपारा होननाय गामियाव गोबां न'खरनि अकेजन बा गोबां न'खरनि फेस्टिभेल बा गोबां न'खरनि माने माखासे सुबिदा असुबिदाफोराव मालाबा थांबोदों जाय न'खरजोंहाय बेबायदि मोनसे बिथांमोना एलिगेसन खालामनो नागिरदों बियो माने बेबायदि फोरमान बिथांमोननियाव हयथ' गैया आङो मिथिगौ फोरमानफोरखौ रायजो राजाफोरनो खिन्थाफिननाया बिथांमोननि दायित्व होननानै आङो सानो सोर व्यक्तिनो बबे डेटआव बबे एड्रेसाव बबे वार्ड नाम्बाराव बबे हाउस नाम्बाराव आरो बेसेबां रेटजों आङो फ्लेट बायनानै होदों बिथांमोना बेखौ रोखा खालामनांगौ आरो बिथांमोना बेखौ पाब्लिक खालामनानै होनांगौ